नैथि खेबनि थाखाय आङो खुलुमबाय आङो अशोक गयारिया दाख्लै हयथ' बे रहस्यखौ आंनो दिन्थिदोंमोन नोंथांमोना बयबो आंनि फेसबुकनि दारै गुटे भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों स' ओंखायनो आं दिनै मोनसे नैथि खेबनि थाखाय आं दिनै बे बेरेफुंजानि फैनानै दिनैनि बे परिबेसाव आङो दिनै गुटे रायजोफोरखौ मोनसे क्लियार होनो थाखायसो आङो दिनै बेहाय गसंफैदों मानो होनब्ला दाख्लै जों फैनायनि खारनाव जों गोबां मानसिफोरखौ सोंदोंमोन बिथांमोना खाथियाव रावबो फैयाखैमोन साफैयाखैमोनबो आरो मोजाङैबो खोन्थाया खिन्थु दिनैनि परिबेसाव जों नुफैबाय गोबां मानसिफ्रानो बे परिबेसाव फुजा होलायलायनाय अबस्थाया फैबाय जोङो बेखौ माने बिथांमोननिफ्राय जोङो सोंनो नागिरदों जे बे फुजाखौ दिनैसो नुब्रबनानै होदों ना बले सिगांनिफ्रायनो होबाय थाखायोमोन सिगांनिफ्राय माने बे साखोलखा होयोमोन ओमफ्राय बे आच्छा बे दैखौ दाबो मेसेङाव लोङो नामा बियो थायो ना मेसेङाव दैखौ लोङो बेखौनो लोङो दाख्लै बे मोनसे गिदिरथार मोनसे रहस्य नङामोन जों दाख्लै फैदोंमोन जास्ट मोनसे सासे मानसि आंनो खोन्थादोंमोन जे नैबे बेबायदि दै गदों बे दै गनायखौ नोंथाङा थांनानै एसे भिडिअ खालामनानै हगारोब्ला मोजां जागोन खोमा होननानै स' बेबायदि बे लेखायै आङो दाख्लै फैनानै आं बेखौ मोनसे भिडिअ खालामदोंमोन बा मोनसे मा होनो दै बोहैबाय थानायनि गेजेराव मोनसे दैया माने सानफ्रामबो बोहैबाय थायो दा बे मा जाथावथाव ओंखायनो आङो फेसबुकआवबो आं लिरदोंमोन जे बियो मोनसे साइन्सनि मोनसे रिसार्चनि प्रयजन माने मा प्रभाबनि थाखाय बे दैया गबाय थाखो आरो मा जाहोननि थाखाय बे दैया सानफ्रामबो गबाय थायो आरो बेबो 12 मास नङा बियो मात्र 4 मासल' आरो बे बिथांमोना मेसें समाव माने गावबागाव थिंखलफ्राव दैफ्रा एसे रानो ओंखायनो बिथांमोना बेखौ जेनेरेलि भाबै रायजो भाबै बे दैखौ लोङो आरोखि दा ओंखायनो आङो नैबेखौसो दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ मेसेज होनो सानदों जाहाथे नोंथांमोना खुनु मोनसे गोनो गोथो खोमसि फोथायनाया फैया आं गासैबो बर' माहारिनि बर' बिमानि फिसानि गोरबोआव जोनोम मोननाय हिसाबै आङो बर'फोरखौ आं खावलायदों आरो लोगोसे जोंनि ट्राइबेलफोरखौ खावलायदों आरो गासैबो गुबुन गुबुन जातिफोरखौबो आं खावलायदों जाहाथे बेहाय फैनानै मोनसे जोङो फुजा होलायनाय मोनसे परिबेसखौ जाहाथे दा लाबोथों मानो होनब्ला बियो मोनसे जोंनि खोमसि फोथायनाय दा बिथांमोना दहाय अनेक खोथा बुंदों जे बिथांमोना दर्शनबो मोन्दों जाहैबाय दिनै हराव आरो दर्शन मोननानै ओरै खालामनो थिनदों दा बेफोर बाथ्राफ्रा हयथ' जों मोनसे गोरों गोरानि थाखाय मोनसे खोमसि फोथायनाय मोनसे राव दा आं बेखौल' जोङो दाख्लै मोनसे फैनाय खारना बेल'मोन आरो बेनि थाखाय जों भिडिअ बानायदोंमोन जाहाथे मा होनो बे ओनसोलाव जाहाथे जोंनि टुरिजिम डिपार्टमेन्टआ जाहाथे फैनानै मोनसे मास मोनब्रै जिथु दैया गयो जाहाथे जों बेहाय मोनसे टुरिजिम मोनसे स्पट खालामनो हायो नामा प्लेस खालामनो हायो नामा जास्ट बेखिनिखौल' आं खावलायदों खिन्थु बेहाय फैनानै फुजा होनाय दै लांनानै दै लोंब्ला बेमार आजारा हामगोन बेखौ मालाबाबो रायजो राजाफ्रा फोथायनाङा आरो दा ओंखायनो आङो क्लियार खालामबाय दाख्लैनि भिडिअनि गोरोन्थिनि थाखाय आं निमाहा बिबाय आं रायजो राजाफोरखौ बेखौ खावलायाखैमोन जे फैनानै बे दैया लोंबा बेमार हामो बा बेहाय फुजा होनांगौ मालाबाबो जों बेबायदि सानाखै जोंनि साननाया बेल' जास्ट बेहाय मोनसे दैया गयो मा जाहोननि थाखाय दैया गयो बे दैखौ जोङो मा होनो बेयो मास मोनब्रै गयो होनना बुंदों माने जुननिफ्राय लानानै सेप्तेम्बर माससिम गयो बे दैया जेब्ला दैया देरगोन आरो जेब्ला रानगोन अट'मेटिकै बे दैया माने राननानै बे दैया बन्द' जागोन आरो बेखौ रायजो राजाफ्रा मेसेङाव बे दैखौनो बयबो दाखिनो आरोखि बेखिनिल' दा दिनै नुबाय जों बे फुजा ओरैबो फुजा जाहाथे बे परिबेसा जाया मैयानिफ्रायबो आं भिडिअखौ नुगासिनो दङ भाइरेल जागासिनो गोबां मानसिफ्रा फैना फुजा होदों गोबां मानसिफ्रा बेहा जाम जादों आरोखि स' ओंखायनो गोरोन्थि लामाजों दाथां आं बेखिनिखौनो नैथि खेबनि थाखाय नुजाबाय आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों